मानसिया खुनुरुखुमसो बासायबाय आरोना। हेल' लोगोफोर, बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बियो जास्ट माने दिनैनि दिनावहाय हाग्रानि मैदेरा फैनानै न'आव ओरैबायदि उपद्रब खालामफैदों आरो मानसिया खुनुरुखुम बासायबाय। बहुद मोजांनि बाथ्रा। न'फोरखौ ओरैबायदि होरलां होथां खालामनानै गालांबाय आरो। दा आं नोंथांमोननो देखायनोसै बेखौ माबायदि जादोंमोन आरो। दा सौफैबाय आङो मेन जायगायावहाय आरोना। ओमफ्राय माबायदि सिफायनानै गालांदों नायनोसै आङो। ओमफ्राय नैबे 1 नाम्बारावनो ओंखाम संग्रामोन जाहैबाय। नै बेखौबो गोदान बानायनो थिनबाय आरो। थारमाने बांद्राय बोराय जाबाय, खुन्थियाफ्राबो बायजोब्बाय नै। दा बेखायनो गोदान बानायनो थिनबाय आरो बेखौबो। ओमफ्राय ओरैहाय नैबेयाव उन्दुयोमोन आरो। न'आ गंनैल'खामोन सिबाय। ओमफ्राय बेखौबो दाहलायनो थिनबाय आरोना। सिमिट गाहायनिफ्रायनो इथा जाबनानै गाथिनि खालामनानै दाहलायनो थिनबाय आरो। न'फोरखौ गोदान बानायनो थिनबाय। नै बेबायदि खालामना गालांजोब्बाय आरो ना साफानो। ओमफ्राय मानसिया बेयावनो उन्दुयोमोन। आरोबा भाग्य दं मानसिखौ जेबो खालामाखिसै। जुदि मानसिखौबो माबाब्लाथ' गैलेमोन, सेस जाबायमोन। दा बेबायदि आरो। ओमफ्राय आं थांबावनि हरैजों नायनोहाय। नै बेयावबो उन्दुदोंमोन आरोना मानसिया। ओमफ्राय दा मानसिखौहाय जेबो खालामस्लाबाखिसै बायदि मोनदों आं। ओमफ्राय आं न'खरनि गारजेनाव सोंनोसै। ओमफ्राय बेबायदि आरो नै। ओमफ्राय नै आरो ओरैबो बफ्लंबावदों आरो। नै बेयावनो फार्स्ट नारदों आरोना। बेयावनो फार्स्ट नारदों नुनाया मादै। दा बेबायदि आरो। ओमफ्राय आं न'नि मानसिनाव सोंनोसै मा जाद जाया। ओमफ्राय मैदेरा खैथासोआव फैयामोन आदा जेनेबा? 1:10 जाबायमोनलै। ओमफ्राय जेनेबा नोंसोर उन्दुदोंमोन नामा बे फैनाय समावहाय? आन्दाज गैयामोन नामा मैदेरखौ? जों बिसिनाव उन्दुना दंमोन। औ। ओमफ्राय मोसौ गनानैहाय बिदि सोदोब होनाय बायदि जादों आरो। ओमफ्राय बे समावहाय सिखारनो नागिरदोंमोन। ओमफ्राय जों रायज्लायबायना जों बिसाय। बेयावनो खोलानिजोंहाय इन्जुरखौ नारफ्लंबोदों आरो। ओमफ्राय आं नारफ्लंनानैहाय आं गावनि फिसाज्लाखौहाय साहानि रुमाव उन्दुयोमोन। बेखौ फोजाहैदों। ओमफ्राय फोजानायावथ' बियो मोजां सिखा रोङा। ओमफ्राय बेखौ हमनानै बख'नानै ओमफ्राय दर खेवनानै ओंखारदों आरो सिथ्लाजों। ओमफ्राय ओरै साहानि रुमाजों जेब्ला बफ्लङो होमब्ला जों सानजाथिं खारनाय जादों आरो। होमब्ला जेनेबा मानसिखौ मोनस्लाबाखिसै ने? मानसिखौ मोनाखिसै। मोनब्लाथ' जेनेबा गिनांगौ गोनांमोन। मोनब्लाथ' नुजोबखागौमोन। औ। दा जेनेबा दुखुनांथावनि बाथ्रा। ओमफ्राय जेनेबा बै ओंखाम संग्राखौबोथ' बोफायनाय जाहैबाय औ, जेनेबा। बौखांहैदों। बिदिब्ला होनो मोनस्लाबखायाखै जाहैबाय। खारदों, होनो हायाखै। आच्छा। ओमफ्राय एसे उनावसो ओरैहाय गामिनि सानै साथाम फैनानै एथ' बमा गावना होनानै खारलांदों आरो खोलाथिंजाय। माबेसोथो फैदोंमोन मैदेरालाय? मासेल'मोन बेहाय। मासेल'मोन ने? दा निस्सय खोनाखाबाय बेबायदि जादों आरो दिनैनि दिनावहाय। ओमफ्राय आदै मैदेरा माबेसेमोन? मानैमोन। मानैमोन? जोंनिथिं मानै होनदों। ओमफ्राय सिरिंखामोन। नोंखौ होसोदों नामा? होसोदोंलाय ससे एकदम होसोबोनानै बे न'आव खारबोनासो थाफैनांदों आं। बेसे गोजान होसोदों ओमफ्रायलाय? होसोबोखादों एसे। न' खाथिसिम? न' खाथिजों ओरै थिनिजोंसो खारखांनानै थाहैनांदों आङो। ओमफ्राय मैदेरा नै बेजोंनो फैदोंमोन। बिथिंनिफ्रायनो फैनाय जादों आरोना। ओमफ्राय बैयाव थालिरबो जादोंमोन आं खेबबाय थाहैलायला आरोना। दा ओरै फैदों नै आं आगानखौबो देखायनि नै बेयावबो गादों आरोना। ओमफ्राय नै बेबायदि आरो। नै बेयावबो गादों गोगोमखा मैदेरा। ओरैबायदि गोगोमखा ओरैनि मैदेरा। ओमफ्राय नै बेयावहाय खाफालजों नारबाय आरोखि जेनेबा। दा बेबायदि आरोखि। मानसिया खुनुरुखुम बासायबाय। दा बहुद मोजांनि बाथ्रा। माजे समाय बेबायदिनो फरेस्ट बिफाननो खबर हरनो गोनां जायो। बिसोरबो जेब्ला खबर हरो अब्ला फैयो आरो जेनेबा। हाग्रानि मैदेर हिसाबैहाय बबेजों फैगोन, बहुद गिदिर गामि दङ, बबे खनायाव हाबगोन माने बिसोरबो मोनजोबनो हाया। दा जेरावनो खबर हरो बेयावनो जेनेबा बिसोरबो फैयो। जेनेबा खबर हरनांगौ आरोना। माजे समाव मैदेरा होब्लाबो खारद्रायथाराब्ला ओरैबायदि उसुबिदा आरोखि। ओमफ्राय मानसिखौबो ओरैबायदि होसोखायो। हाग्रानि मैदेर खुनु बिसास गैया। दा बेफोरबायदि आरोखि। दुखुनांथावनि बाथ्रा। न'आथ' होरलां होथां जाबाय। दा थेवबो मानसिया जेबो जायाखिसै। बेनो बहुद मोजांनि बाथ्रा आरो।
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।